दिनैहाय नोंथांमोननि चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर'बनानै लाबाय। दिनैहाय दतमा ओनसोलावहाय एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मायाव जोंखौहाय दुलाराय गुदि बाथौ आफादखौ सामलायनो थिननायखाय जोङो दिनै दुलाराय गुदि बाथौ दतमा आनसलिकनि जानानै जोङो मैयाहाय जोङो जोंनि बुलि खान्थिनि नेम बादियै जोङो फुजाखौ मैया होलांखांबाय। बे फुजाजों लोगोसे बेहाय गोदोनिफ्रायनो गोदो बर'फ्रा मा रोखोमै रायजो जायोमोन, दा बेखौ जोङो दिनैहाय बे एगजिबिसननि गेजेरजों बा बे कनफारेन्सजों दिनैहाय देखायलांबाय। गोदो आरो बेजों लोगोसे गोदोहाय बर'फ्रा मा मा आगजुखौ लानानै रायजो जायोमोन बेफोर गासिबो फारि फारि दंजोबो। नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिगोन आरो। गुदि बाथौआ जेनेबा नैबे जोंनि गुदि बाथौआ बर'आ जे समनिफ्रायनो जोनोम जादोंमोन, बे समनिफ्रायनो नैबे जोंनि बुलि बाथौ बिधाना फैफाखानाय। ओंखायनो जोङो बे जोंनि बुलि खान्थिनि होनायखौ जों गुदि बाथौ आफाद होननानै बुंनाय जायो आरो। जोङो आबाद मावनायनि बिथिङाव आबाद मावनायाव जा जा आगजु नांगौ बेखौबो अल जोङो होनाय जादों। आरो बर'फ्रा रायजो जानायाव मा मा फिनानै मा मा मावनानै जायो बेफोर गासिबो दंजोबो आरो। जेरै इसान दङ, साहानि न' दं, ओंखाम संग्रा न' दं, सौरा न' दङ, बाख्रि दङ, बायदि बायदि बिथिंजों जोङो दिनैनि बे एगजिबिसनजों देखायनानै होनाय जादों आरो। सुबुङाथ' दाखालिनिफ्रायनो बिदिनो लोब लोब आरो, माने जोङो माबाथ'नो हायै, एरायथ'नो हायै बेबायदि रोखोमै बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफ्रा। बेफोरो जाहैबाय नोङो जोंनि बर' हारियावहाय बिदिनो गुबुन गुबुन धोरोम लानाया बारा, माने बर'फ्रानो बांसिन फ्राय गुबुन गुबुन धोरोम लायो। थेवबाबो जोङो बुंनो हायो आरो जोंनि गुदि बाथौ बा बुलि बिधान होग्रायानो जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन। जाखांफुनाय लाइमोनफोरा नैबे एगजिबिसननि गेजेरजोंनो बर'फ्रा माबादि धोरोमखौ फुजा होनानै जाबोदोंमोन गोदो गोदाय, आरो मा मा आगजुखौ बाहायनानै बर'फ्रा रायजो जाबोदोंमोन, बेफोरखौ जोङो दिनैनि गेजेरजों देखायनानै होनाय जादों आरो।